हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायनाय बावहरलायबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। नै दिनै जोंहानाव मेसाखिनि आलासि फैगोन आरोना, आब' गुमै फैगोन लोगोफोर। बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै होनना सानदों आरो माइनाव फिसाबो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो अननानै। थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। नै मोनफैबायानो बिसोरो। नै माइनाव फिसाया उन्दुदों, एब्रेसो गारदों माने। जुना नै लोगोफोर, आलासिनो माबा जगार खालामगासिनो जोङो। गुबैयाबो उखैथारबायनो जोंना नै सारा। ओमफ्राय बांख' बयलार आरोना, बेनिफ्राय इयो बाथोना, ओमफ्राय दालि, बेजोंनो थगायसाबनोसै आरोना आलासिखौ। संग्रा जाग्राफ्राबो, संग्राफ्रा माला मोनजागोन नेना दंथारो होनदो। दा जों बिसोरनो होबाय थानोसै ओंखामखौ ना। दे खुरदो मुइमा। नै जाजेनहांबायानो। बेखौनो मोनसे ना हनायाव हमबाय बेसे बांसिन गोथाव जागौमोन। है संनायबा जाया बेखौ जोङो बिसोरना फैदों आरोना, बिसोरबो फुङाव फैदों नालाय, ओंखायनो हाखु दाखु संना होबाय आरोना एसे। नै ओरैजाय फिसाजोखौ बानोनो दावराव जागासिनो, बिदिखौ बानो दावराव जागासिनो। बिराद बानो मोजां मोनो आरोना। सिदा थाया बेना, थाबायबाय था एसे। नेरबाय दंथारोना बेबो। थांदो गेलेहैदो, बानानै आयं ओंखाम जाबाय थांसै। दे जादो जादो बयबो। गोजानो मैथा बायदि नुबाय। नाहरबाल मोजाङै मा। ओइ नै सासेया थोरसि लथा सुनांनायनि रागा जोंदों लोगोफोर। जों जानायावबा बयबो जाबाय, हारसिं सुनांनायनि रागा जोंदों। देनां बेवाइफोरनाव थांबा जों मावनाय मोनजानाय नङाना। देनां मावनाय मोनजानाय नङा जों, ओंखायनो दानो जाखानांगौ थिगसे। जों मालायनि न'आव थांगोन ना, बिनानावा ओरैबा सासेल'सै, रावबो गैथारला। दे माव दे, मोजाङै माव। हाय होननो रोङो सनाया दे। लाखिनोसै ना, लाखिनोसै ना, लाखिनोसै नायनो बाथारदों माने। लाखिनोसै रायलायदो गोबावथारसै फिसाबा मैया। मानो फैफिनखो? मा ससमा?